खुलुमबाय आं उदांस्रि मोसाहारि बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 16 मार्च 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ नेशनेल भेक्सिनेशन डे महरै फालिनाय जायो। बेखौ बोसोरफ्रोमबो 16 मार्च खालि भारतआव हायुङारि टिका थुनाय सान महरै फालिनाय जायो, जायखौ हायुङारि टिका थुनाय सान IMD मुङैबो मिथिनाय जायो। बेखौ गिबि खेब 16 मार्च 1995 मायथाइयाव फालिनाय जादोंमोन, जेब्ला अरेल पलिअ' टिकानि गिबि द'ज होनाय जादोंमोन। बेयो बुहुम ग्रहनिफ्राय पलिअ'खौ फोजोबस्रांनो थाखाय सांग्रांथि बांहोनो नाजानाय। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ ब्लेक प्रेस डे, फ्रीडम अफ इनफरमेशन डे आरो नेशनेल पान्डा डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।